बुंबाय आं खनसे आंखौ निमाहा खालामना होदों आं रावखौबो बिदि खालामला आरो आं नेक्स्ट टाइम जिबनाव बिदि खालामला आंनि गोरोन्थि जाबाय आं आंनि गोरोन्थिखौ एक्सेप्ट खालामबाय आरो आं जिबनाव लाइफ टाइम आं बिदि खालामला आरो आं लोगोफोर बे समाव नोंथांमोननि गेजेराव माखासे आपडेट लानानै फैलायबाय स' नैबे आपडेटआ ओरैबायदि इम्पर्टेन्ट आपडेट आरो गोबां बाथ्राखौ लानानै नोंथांमोननो शेयार खालामनो थाखाय नैबे भिडिअखौ लाबोनाय जादों। थ' आसा खालामदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां। थारैनो नोंथांमोना मैयानि जे आं मोनसे भिडिअ होदोंमोन माखासे मिसिं सेंग्राफोरखौ गोबां हारिखौ लानानै बाथ्रा बुंनायनि थाखाय मिसिं हारिनि फरायसा आफादनि दैदेनगिरिफ्रा बा गौथुमारिफोरा गोबां गौथुमारिफोरा हमनानै बिथांमोनखौ गोबां साजा होदों। नाथाय बिनि गेजेराव सासे बर' सेंग्रायाबोदि साजा मोनदों बेखौ मिसिं फरायसा आफादनि माखासे दैदेनगिरिफ्रा बा गौथुमारि आफादनि दैदेनगिरिफ्रा हमनानै खोमा खेबहोनानै आन्थु खरायहोनानै निमाहा बिहोदों। नाथाय बे बोरै जाथावना? दा नोंथांमोना नैबे भिडिअखौ जोबजासिम नायलां। थ' लोगोफोर सासे दिप्ति बसुमतारी नामा आं नामखौ बांद्राय मिथियाखै दिउट बसुमतारी होननाय सासे बर' सेंग्राया माने बै मिसिंफोरा जे बर' हारिनि सायाव गोबां बाथ्रा बुंदोंमोन बेखौ लानानै फिन बिथाङा ओरैबायदि बिथांमोननि सायाव बाथ्रा बुंदों बा मिसिं हारिनि सायाव ओरैबायदि गाज्रि सोदोब बाहायनानै बिथांमोननि एगेन्स्टै बाथ्रा बुंदोंमोन। स' नोंथांमोना नैबे ससे क्लिपखौ नाय। लाउरा गुलाम खाती আছে মাস্কটা মিছিঙত আৰু তই কি লাউৰা কৈছ জাতৰ ওপৰত ভিডিঅ' ল'ব লাগে মাস্কটা মিছিং বক্তাত থাকিলে ন नोंथांमोना नुबाय नैबे सासे बर' सेंग्राया बर' हारिखौ रायनायनि थाखाय बिथांमोननि एगेन्स्टआव माबायदि बाथ्रा बुंदों ओरैबायदि गनायजाथावै माखासे सोदोबफोर बाहायनानै मिसिं हारिनि जे मिसिं हारिखौ ओरैबायदि मिसिं समाजखौ रायदों। दा बेखौनो कन्ट्रभार्सि खालामनाय हिसाबै दिनै मिसिं हारिनि फरायसा आफादफ्रा बिथांखौ हमनानै बिथांनि सायाव गोबां कुइसन आरो बिथांखौ निमाहा बिहोदों। नोंथांमोना नैबे ससे भिडिअखौ नाय बिनि उनाव नोंथांमोनजों माखासे बाथ्राखौ सावरायगोन। এইটো মিচিং আৰু বড়োৰ লগত কিয় জঞ্জালটো আনিছিলে কিয় কাৰণে ছাৰ ইহঁতে মোক ফাৰ্ষ্ট টাইম ইহঁতে মোক ভিডিঅ' এটা এৰিছিলে আৰু এই ভিডিঅ'টো মই চাই পেলাই মোৰ নিজৰ মনটো বান্ধি ৰাখিব নোৱাৰাৰ কাৰণে খং উঠাৰ কাৰণে আমাৰ বড়ো জাতিক এনেকা কৈ দিলে কাৰণে মই এইটো ভিডিঅ'টো তাৰ বনাই দিলো আৰু মই নেক্সট টাইম এনেকা জীৱনত ভুল কাম নকৰো। সকলো অসমবাসী ৰাইজক ক্ষমা কৰিছে এবাৰ আৰু জীৱনত মই নেক্সট টাইম এনেকা ভুল নকৰো আৰু এতিয়া যি কৰি আছে এতিয়া তই অনুস্থাপ হৈছে ছাৰ নেক্সট টাইম আৰু নেক্সট টাইম নকৰো ছাৰ আৰু কৰিলে জীৱনত নকৰো ছাৰ আৰু কৰিলে আৰু মোক নেক্সট টাইম ক্ষমা নিদিব ছাৰ আকৌ মাৰিম নাকি নালাগে ছাৰ হা আকৌ মাৰিব লাগে তহঁতৰ কাৰণে আমি ইমান লাজৰ কথা হৈছে এতিয়া বুজি পাইছো নকৰো আৰু ছাৰ এইটো ভুল হৈ গ'ল আৰু ছাৰ আৰু নেক্সট টাইম জীৱনত সকলো মিচিংবাসী ৰাইজক মই ক্ষমা কৰিছো আৰু নেক্সট টাইম এনেকা ভুল নকৰো আৰু অসমবাসী ৰাইজকে বড়ো মিচিং নেপালী আদিবাসী সকলো ৰাইজকে কৈছো নেক্সট টাইম আৰু মই এনেকা লোকক জাতিক লৈ বিষয়ে এনেকা ভিডিঅ' নবনাম আৰু এবাৰৰ কাৰণে ক্ষমা কৰি দিয়ক। এইখিনি কেছটো সকলো মিলি পেলাই কেছটো যেন উঠাই দিয়ে যিটো ক্ষমা কৰিছো মই এবাৰৰ কাৰণে এবাৰ মোৰ ভুল হৈ গ'ল সেই এবাৰৰ কাৰণে মই ক্ষমা কৰিছো সেই কেছটো যেন চবে উঠাই দিয়ে সকলো অসমবাসী ৰাইজে আৰু নেক্সট টাইম মই এনেকা জীৱনত ভুল কাম নকৰো। ঠিক আছে এতিয়া তই বুজি পাইছে যদি নেক্সট টাইম এনেকা কৰিব নালাগে আৰু আমাৰ লগত মাৰ খাব নালাগে ইমান মাৰে বুজি পাইছ ইমান মাৰিলে এনেকা মাৰি আমি এতিয়া দুবছৰ পাইছে নকৰো আৰু এনেকা কাম নেক্সট টাইম এনেকা কৰিব নালাগে আৰু এনেকা নকৰো আৰু itu mau bol mas sikar ko iso nunga ba gasu boro rai bayang konse ang ko imakal na dang gau ko bidi khalamla dang next time jibono bidi khalamla ang ni goronti jabe ang ni goronti ke accept khalambai arang jibono lifetime ang bidi khalamla arang गासिखौबो बुंबाय आंखौ खनसेनि मा होननानै बे केसखौ ज' खालामना होदो। बिथांमोना नुबाय बिथांनि सायाव बे सासे बर' सेंग्रा दिउट बसुमतारी नामा बिथांखौ मा सोंखो मिसिं फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरा बा गौथुमारिफोरनि दैदेनगिरिफोरा थ' एक्सुवेलि बिथाङाबो बिराद गेदेर गोरोन्थि खालामबाय आरो थ' बे मोनसे जोंनि हारिनिबो लासिंसिं थ' बिथांमोना साना हसिया सोरबा जुदि गावखौ रायदोंमोनब्ला सोरबा जुदि
हारिखौ रायदोंमोनब्ला दा बिनि एगेन्स्टआवबो जुदि बै हारिखौ नों रायफिनोब्ला बेथ' कन्ट्रभारसिया जाखागोन, नांलाय खमलायाथ' जागोन। सोरबा नोंखौ गाज्रि मोननानै सोरबा सासे सानैया गाज्रि मोननानै नोंखौ बुंबाय, दा बिनि एगेन्स्टआव आरो नोङो बेखौ बुंनांगौआ रायजोखौनो लानानै बुंनायाथ' बे बिराद गिदिर गोरोन्थि जाखायो। थ' बेथ' राइटखा। जुदि बिथांमोनखौ गोरोन्थि नुदोंब्ला, जुदि रायनो गोसोमोनब्ला बा बिथांमोनखौ माबा मोनसे बुंनो गोसोमोनब्ला बिथांमोनखौल' बुंनांगौमोन। दा गासैबो हारिखौनो लानानै बुंनाङामोन आरो। दा बेफोरबायदि जुदि सासे सानैनि थाखाय हारिखौनो गासैबो रायजोखौनो जुदि रायोब्लाथ' सोरबा सासेयाथ' दुखु मोनखागोन, माने गासैबोथ' दुखु मोनखागोन। रायजोफ्रा दुखु मोनोब्लाथाय आरो बेवहायनो माने दाङाबाजिया सोमजिसिगोन। थ' जुदि बिथांमोनखौ निमाहा बिहोनो मोनब्ला नों गोबां माने एंगेलजों, गोबां नर्मेल एंगेलजों बा बिथांमोनखौ निमाहा बिहोनो हायो। बा नोंथांमोना साननैनि गेजेराव, उमुक घन्टानि गेजेराव, 1 घन्टा 2 घन्टा 2-3 घन्टानि गेजेराव नोंथांमोना जुदि निमाहा बियाब्ला, जोंनि हारिखौ रायदों, जों दुखु मोनदों, जुदि 1 घन्टा 2 घन्टा बा 24 घन्टानि आन्दाराव जुदि नोंथांमोना निमाहा बियाब्ला नोंथांमोननि सायाव गोख्रों एक्सन लानाय जागोन, नोंथांमोनखौ नागारनाय जानाय नङा, नोंथांमोनखौ आयेननि राहा लानाय जागोन। दा बेफोरबायदि गोबां बाथ्रा बुंनांगौ, नाथाय डाइरेक्टलि हारिखौ नोजोर होनानै एगेन्स्टआव बेफोरबायदि बाथ्रा बुंनाया बिराद गिदिर गोरोन्थि जायो। दिनै नैबे जाय बर' सेंग्राखौ दिनै मिसिं हारिया हमनानै निमाहा बिहोदों, कन्ट्रभारसिखौ मानो लाबोनो नागिरदों, दा बेफोरबायदि गोबां बाथ्रा बुंनायखौथ' नोंथांमोना नुखाबाय। थ' बेफोरबायदि एक्सुवेलि जानाङा। गोरोन्थिखौ मावा नङा मावखायो, गोरोन्थिया जाया नङा बयहाबो जाखायो। जेसेबांखिनि गेदेर मानसियानो जाया मानो, जेसेबांखिनि एडुकेटेड शिक्षा मानसियानो जाया मानो, गियान गोनां मानसियानो जाया मानो, एसेब्लाबो गोरोन्थि जाखायो। थ' गोरोन्थिया ओरैबायदि जायो, बबेबा मोनसे मायबा गोरोन्थिखौ नों सम मोनसे बुजियालासिनो गोरोन्थि जानाय, आरो बबेबा गोरोन्थिया जाहैबाय नों मिथिनानैनो मावनाय। मिथिनानैनो मावनाय गोरोन्थिया बे निमाहा होथावनाया बा निमाहा मोननांगौआ बिराद गोब्राब आरो जाय गोरोन्थिखौ नोङो मोनथियालासिनो, नों बुजियानो, बेवहाय नों गोरोन्थि खालामो, नोंनिया गोरोन्थि जादोंना जायाखै नों हमनोनो हायाखै, गुबुनासो नुदों, बेफोरबायदियाव निमाहा होनाया बिराद इजि। मोनथियालासिनो गोरोन्थि खालामनाया बिराद इजि। आरो मोनथिसेयावबो आं गावनो बुजिखायो आंहा बेफोरबायदि बाथ्रा बुंब्ला गोरोन्थि जागोन, बा बेबायदि गोरोन्थि लामायाव थांब्ला आंहा बिराद गिदिर गोरोन्थि खैफोद जागोन, बेफोरबायदिखौ मोनथिखानानैबो जुदि गोरोन्थि खालामनाया, बेहाय निमाहा बिनांगौआ बिराद गोब्राब जायो। दा बेफोरबायदि गोबां बाथ्रा। दा बिथां जाय बर' सेंग्राया दिनै मोनथिखाबाय बिथांमोना गोरोन्थि खालामदों, आरो बे लामाजों आं बिसोरनि उनाव जुदि थांफानानै बिथांमोननि एगेन्स्टआव जुदि आं हारिखौ लानानै बाथ्रा बुङोबा आंहा बिराद गिदिर गोरोन्थि जागोन, बे बाथ्राखौ बिथाङाबो मोनथिखानाय। दा बेफोरबायदि गोबां बाथ्राफोर दङ। गोरोन्थि जादों बिथांनिबो, जाय बर' सेंग्राया बिथांमोननि एगेन्स्टआव बाथ्रा बुंनाया, ओरैबायदि गाज्रि सोदोब बाहायनानै बुंनाया। आरो हारिखौ रायोब्ला ओरैबायदि गाज्रि सोदोब बुंनानै रायनाङा, ओरैबायदि खोनासंजायै सोदोबफोरखौ बाहायनानै, लेंगुवेजफोरखौ बाहायनानै, गनायजाथावै सोदोब लेंगुवेजफोरखौ बाहायनानै हारिखौ रायनाङा। मानोना हारिया गावहा, बयहाबो हारियानो मोन्थाय दङ। गासैबो हारियानो गावनि हारिखौ फोथांना लाखिनायनि, हारिखौ फोजौनायनि मोन्थाय बयहाबो दङ। नाथाय ससियेल मिडियायाव फैनानै नंखाय बाथ्राफोरखौ जुदि ट्रल खालामनानै ओरैबायदि गेदेर गेदेर बाथ्रा बुंनानै गाज्रि गाज्रि सोदोब बाहायनाया बे बिराद गेदेर गोरोन्थि जायो आरो। थ' नै बिथांमोना गेदेर गोरोन्थि खालामदों। बै मिसिं सेंग्राफ्राथ' ओरैबायदि गोरोन्थि खालामबाय, दा बेजों लोगोसे नैबे बर' सेंग्रायाबो गोरोन्थियाव थांफाबाय। थ' मालायनि दायाव मालाया मानो सरजाबफायो, नैबेसो बाथ्राया। बिथांमोना गोरोन्थि खालामबाय, आरो बै गोरोन्थिखौ नुखानानै आरो नोंबो बोरै गोरोन्थि खालामखो, नोंबो मानो गोरोन्थि लामाजों थांफाखो। बिसोर जुदि गोरोन्थि लामाजों थांदोंब्ला नों फावसायनाय था, मोजां खालामनो नाजा बिथांखौ, आरो बिसोरनि दायाव नोंबो सरजाबफानायाथ' बिराद गिदिर गोरोन्थि जाबाय, बिराद गाज्रि जादों बे बाथ्राया। दा नैफोरबायदि गोबां बाथ्राफोर थायो। स' लोगोफोर, नोंथांमोना बिनि सायाव मा बुजिनो मोनखो आरो मा फोरमायनो सानो, नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव थांनानै कमेन्ट खालामनानै फोरमायदो। स' नैबे ससे आपडेटखौनो नोंथांमोननो शेयार खालामनो थाखाय भिडिअखौ लाबोनाय जादोंमोन। जुदि मायबाफोर गोरोन्थि जाबायब्ला नोंथांमोना आंखौ निमाहा होदो। नोंथांमोननो लोगो हिसाबै, बा नोंथांमोननि जोंनि बर' हारिनिनो सासे ससियेल मिडियायाव आं
खामानि मावनो ओंखारबोनाय हिसाबै नोंथांमोना आंनि गोरोन्थिखौथ' नुखागोन, गोबां नुखागोन। ससियेल मिडियायावथ' माने एखमब्ला गोरोन्थि जागोन, एखमब्ला सैथो लामाजों थाङोब्लाबो माब्लाबा समाव गोरोन्थि जायो। जेसांखि मानसिया सैथो लामाजों आवगायनो साना मानो एसेब्लाबो गोरोन्थिया जालांखायो, बयहाबो गोरोन्थि जायो। दिनै बिथांमोना गोरोन्थि खालामबाय, बिथांमोनखौ निमाहा होनाय जाबाय। दा उननि समाव बेफोरबायदि दाजाथोंसै, जोंनि बर' सेंग्राफ्रा बेफोरबायदि दाजाथों बेखौनो खावलायनाय थाबाय। स' नोंथांमोना मा फोरमायनो सानो कमेन्ट खालामनानै फोरमायदो।